हेलौ गाइस दिनैनि भिडिअ बयखौबो बरायबाय। भिडिअखौ आं डाइरेक्ट बुंखानोसै, मानो होनबा YBY नि KYC नि बागैसो बुंनो सानदोंथ' आङो। मैया जायफोरा 6000 नि KYC खालामदोंमोन बिथांमोनखौ खोनादों आरोना, जाय सोदो बिसोरनिया जिर' जालांजोब्बायनो, एकाउन्ट सोनाय फैसायाबो थांखाबाय आरो YBY एकाउन्टाव जि दोङोमोन बेबो थांजोब्बायनो। बेनि थाखाय रावखौबो सोनांला होननानै आं बेखौनो बुंनो बे भिडिअखौ बनायनाय जादों। बेनि थाखाय सोरबाफोर जुदि आदां गादां जानानै सोनोखौ सानबावदोंब्ला सोनो नांला, मानो होनबा बे थैखाबायखौनो सानदो। मानो होनबा बे मानसिफोरनिया जाय सोदो बिसोरनिया मा होनो जिर' जालांजोब्बायनो, बेखौ आं खोनाना मोनदो। बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ ससे दान्दिसेनि थाखाय जल्दि बनायनानै होनो सानदों, गासैबो मिथिजोबथों, जाहाथे सोरबा आरो फैसा सोदेरबावनानै फासिबावा, लस जाबावा। बेनि थाखाय बे भिडिअखौ बनायनाय जाबाय। नोंथांमोना सोरबा सोनोफोर सानबावदोबा रावबो सोनोबो नांला, मानो होनबा बे एप्सआ थैखाबायानोखा। सोनो नांला, रावबो सोनांला आरो डाबल लस खालामनो साननो नांला। जि लस जाबाय सिगाङाव जाबाय जाथसै आरो बे थांसै, रावबो सोदेरनो नांला। सोनो नांला माने सोदेरनो नांला माने सोनोनो नांखाला। बाद होदो, गारदो एप्सखौबो, हायोबा डिलिटखौनो खालामदो। मानो होनबा जुदि बे थैनाय एप्सखौ दोनबाय थायोबा माबा मोनसे हेकफोर जाबाय बायना नोंनि मबाइला हेक जायोबा नोंनि UPI ID, गुगोल पे आव थुनाय पिन गासिबो हेक जानानै कमप्रमाइस जानो हागौ बेंकनि डिटेल्सफोरा। बेनि थाखायनो नोंथांमोना रावबो डिपजिट खालामनांला बेयाव। जि जाबाय थैबाय थांसै आरो लुगैबावनानै सोदेरबावनो नांला। बेखिनिखौनो बुंहरनाय जाबाय आं। भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामना होदो, जाहाथे गासिबो नुलायो, मिथिजोबो। बेनि थाखाय अननानै खावलायनाय थाबाय।